Này, asal जोंना बारा गायनो बुदाया एसे रेल पार्टी solo अमा गन्द्रा गालाङो गायनो समायथारा आंनि बारिखौ गायनो ओंखारदों बियो लांफागोनब्रा इन्टारेस्टार हाजिरा जानो ना नोंथांमोनहाबो फैनो हागोन 300 जाबावबायसो सानसेयावनो आं आफि माने मा होननाय जायो हिन्जाव होननायसो जायोना हारसानोथ' हारसानि हिन्जाव जाहैबाय जोंथिं ओंखायनो बिहामजोसो होनजोबो बिहामजो बारा आफि होना बिहामजो बिहामजो थाइबैथ' हनै फारिया थांबाय सोरनि जोंहालाय बिमावसो दारि थाइजों आंसो kuhiya Dilai Sampai dah? Masih gurem. Libu lainnya aku kemana sudah tuh deh tuh. Nah libu lainnya gidang. Libu kan jalan lagi berhatalah. Nih tuh belai tham kai niau nah hala. Jadi jebay hotel sare hara. Ayo, ayo libu kau nan lainnya gidang. Hello logo apa? Mahal kai kira asal libu lainnya gidang hatalah. Masih gurem. Kayak ayo libu kasih sih. Dobrai tham lo hadang logo. Kayaknya hala hara menjebay. Tanda lembab. Tanda lembab. Upai gaya. Ada. Nih. Kayak nang gua bila dong. Libu kau nak kita ni. Sah hagra ni. Dia. Tuh. Manusia ambil habis gusa. Lah bayar tu yang kental tu bayar lalu. Manusia ni le. Upustian gila. Nih libu baria bahagia kezatar. Bila milar, ada isu hai. Sudah. Ha? Sana le. Boy cuci dia. Le. Nih bawa sih gitu nih. Dia kau cuci pun nampak cakap. Nih bawa. Ini silsilah resibor hazai. Thầy biết lang ngại. Thầy bị lột ra ra. Thầy bay là bay này gì mà rằng. Hay này bù đi ạ. Hay này. Những ngari am. Hello. Ding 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 này lại. Tung tung tung. Bia. Sao mới rằng khá lấy này? Bát xí lô bóng phải. Thầy sư ra mới rằng khá bố em phải. Bà lưu bà la bà kì lấy. Ang bay di dasan deh. Handunga okayang kaglaman sendiri ya serapor upedza ini mana gelem deh gue. Kayak bawa ada. Sehaga frasa sampai. Belum boleh tham lo, ada.
Lakata makata. Sebeda. Siapa? Neng ada di sini berbuji buji tapi ane di berbuji jalan nang bahas itu semua itu lain ane. Bye. Gusum जाजोब्बाय जोङो गusum जाजोबथारबाय माने आनै मालिका लांथियाव नै मादैया थालिर रायलायग्रा बे गथा खोथिया रोगाग्रा नै बानलुखौबो सावाखै नै गोथाङैसो जाहोदों आं फैखा जिरायखौ खेबबाय बोयो माबायो दोखोमा जायो सोबा जोब्बाय आंखौ थान्दा गोलैया गरमा जाबा एसे थान्दा जाबा जों खेबबाय थानांला गद बुग्लों मोननांगौ हाय नुदोब्रा हाय आयु जावया नुहैबा जावैल' बयबो नुयो हा बयबो नुगोन जाम्बालाय हाय होननायालाय माथो गाज्रि जाखो खेबखा आंखौ नै माबा जावया नुहैगोन हाय हरखागोनसो बियो स्लाब जाजोब्बाय गायसै फैद' दा साहा लोंबा जिरायनोसैला 3था जाखाबाय आदैया 10 थानानै थांदोसो साहा लायनो एकदम खोथिया गैयिनि थाखाय गसाखौनो फिसा फिसा होनांथारबाय थोरायथारनोसै फैदो गोदोखायोहाय बे आलि गोरलैया आखाइ देबा गुवार बारायथारालै ओरैनोबा दहाय जि खस्थ' मोनथारदों गायखांबा गसाखौ समान नुयो ओमफ्राय गायनायावल' माने फिसा गिदिर नुयो ओमफ्राय दा नायदो लांसै गायसनसै ओमफ्राय सिं सायो ने आइलाय आइ आं बिदिबो हाखौ आयु खिफिदोंनो बै आनैया ओरै थांगायनो दसे खेबलाय